खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म दिनै 5 जानुवारि नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै होनायजों लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंलांदो साथाम बर'फोरा आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जादों बान्थानि थाखाय सायख'जानायफोरनि मुङा फारियै सर्बेश्वर बसुमतारी रुस्तम बसुमतारी आरो डक्टर जगेश देउरी सर्बेश्वर बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला बिजनी पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं गोरोबदारा गामिनि थागिबि जाखांफु आबादारि हिसाबै बिथां सर्बेश्वर बसुमतारीया आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जादों आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जानो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों सर्बेश्वर बसुमतारीया आरो बे बान्थाया गासै आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो सरकारा होदों दिनै आं मोनदों गाबोन नोंथांमोनहाबो मोननो हागौ होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि समखौ मोजाङै बाहायनानै खामानिफोरखौ मावोबा जाफुंसारिनि खोथायानो गैया बिथांनि अनगायैबो रुस्तम बसुमतारीया बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खामारदैसा गामिनि थागिबि बिथाङा थांनाय 2003 मायथाइनिफ्राय मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटियाव संरैखाथि आरो दावबायथिलि एबा कनजारभेशन आरो इक'टुरिज्मआव खामानि मावदोंमोन आरो थांनाय 2 बोसोरनिफ्राय टपगां जंगल टुरिस्ट केम्पआव मेनेजार महरै खामानिखौ मावदों दावबायारिफोरखौ जोथोन लाखिनायजों लोगोसे जिब जुनार दावमा दावसाखौ रैखाथि लाखिबोनायनि थाखायनो बिथांखौबो आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'दों बिथांमोननि अनगायैबो जगेश देउरी बिथाङा बिटिसिनि सेरिकालचार बिफाननि एक्स डाइरेक्टरमोन नोंथांमोननि गामियाबो गुबुन जिल्लायाव हाबहैसिगोन नामा बबे गामिया मा जिल्लायाव हाबहैगोन बेखौ खौरां बिजोंफोराव फोसावदों रायजोआव 4 जिल्लाया दानख'जानायनि अनगायैबो गामिफोरखौबो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम सोलाय-सोल' खालामगोन गासै 14 जिल्लानि गामिफोरखौ मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम सोलाय-सोल' खालामगोन खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला नलबारिनि गंजि गामिया बाक्सायाव हाबहैगोन जायफोर बाक्सायाव हाबहैगोन बेफोर गामिफोरा जाहैबाय आर'रा बरालकुसि तिनिपुकुरि छोट आलिया नमाति नारायणगाव गरगरी सनकुरिहा पानिमासकुसि आरो माखासे तिनसुकियानि पानितला साहा बागिसाया डिब्रुगड़आव हाबहैगोन मरिगाव जिल्लानिफ्राय 6 गामिया नगावआव हाबहैगोन कामरुप मेट्र'नि 12 गामिया मरिगाव जिल्लायाव थांगोन जरहाट जिल्लानि 36 गामिया गलाघाट जिल्लायाव थांगोन आरो बेबायदिनो माखासे गामिफ्रा मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम सोलाय-सोल' जागोन बेराफारसेथिं जरहाट जिल्लानिफ्रायनो 36 गामिया गलाघाटआव हाबहैगोनखौ लानानै खुद्रिदों जरहाटनि रायजो राजाफ्रा जरहाट जिल्लानि गामिफोरखौ जरहाट जिल्लायावनो दोनफिननो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों रायजो राजाफ्रा आरो जुदि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गनायाब्ला गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानैबो बुंथिदों मानोना जिल्लाया सोलाय-सोल' जायोबा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जागोन होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा प्रमद बर'आ लेक्चारल' होबाय थानानै जेबो जानाय नङा होननानै प्रमद बर'खौ बुंथियो कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया क'क्राझार लकसभा एसटि खथाया दानजायोबा बर'फोरनि इयुना बेयावनो खोमसि जागोन होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया मानोना क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव बर'नि सुबुं अनजिमानिख्रुइ अबर'नि सुबुं अनजिमाया बांसिन जानानै दं बेनिखायनो गासैबो बर'नि दैदेनगिरिफोर उरखावगोरा ब्रह्म प्रमद बर' एमपि एमएलए बिथांमोनखौ दानो सांग्रां जानो थाखाय खावलायो आरो 6 सिडुलनि सिङाव थानाय एसटि रिजार्भ खथाखौ लाखिनो हानांगोन नङाबा जोंनि इयुना बेयावनो खोमसि जागोन बर' हारिनि जि बड'लेण्डनि सिमां गेरेमसा हारि दानायनि जि सिमां बेयावनो जोबस्रांगोन बेनिखायनो क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि रिजार्भ लाखिनो थाखाय प्रमद बर' उरखावगोरा ब्रह्म लरेन्स इस्लारि बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायनो नांगोन होननानैबो खावलायो बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदोंदि जम्मु एन्ड काश्मीराव डिलिमिटेशननि खामानिखौ 2017 निफ्राय 2026 मायथाइसिम दोनथ'दोंमोन नाथाय बिजेपि सरकारा बेखौ बोखांफिननानै 2019 मायथाइयाव डिलिमिटेशन कमिसनखौ दाफिनदों जेराव लकसभानि बियाबखौबो बांहोदों आरो बेफोर गासैखौबो नायोबा जम्मु एन्ड काश्मीराव हिन्दु भटार्सखौ रिजार्भ खालामनाय बायदि नुयो आरो राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावदोंखौ साननो हायो थिग बेबायदिनो बिटिसिआवबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेबायदिखौनो खालामगोन जानो हागौ मानोना एमपि नबकुमार सरनियाया खेबनैयै एमपि देरहानो हानायनि उनाव क'क्राझार लकसभा बियाबाव ट्राइबेल सुबुं अनजिमाया खम जाबाय नामा बेखौ मोनदांनानै बेनि खाबुखौ लानो हागौ आरो बे खाबुखौ लायोबा क'क्राझार लकसभानि एसटि खथाया थांगोनखौ रोखा नुहुरो होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया
बेराफारसेथिं आसाम एकर्ड आरो एनआरसिनि गेजेरजोंबो जाय खामानिखौ मावनो हायाखैमोन बेफोर खामानिफोरा डिलिमिटेशननि गेजेरजों मावजागोनखौ आसा खालामो होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनो बुंथिदों। बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानाया गाहाम होननानै बुंथिदों गर्जन मुसाहारिया। बर' लाइमोनफोरा गेलेनाय फारसे आवगायलांनो हानाया जोबोद बाख्नायथाव। बाक्सानि 2 नं डम्ब्रुगुरिनि जौस्रां बसुमतारिया 19थि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथांनि अनगायैबो चिरां जिल्लानि पबित्रा नार्जारी बिथाङाबो तामिलनाडुनि मादुरायाव जानाय काबाड्डियाव रुपानि मेडेल देरहासारनो हादों। पबित्रा नार्जारीया 6थि फेडारेशन कापआव साय हानजानि जानानै बाहागो लाहैदोंमोन। धुब्रीनि तिस्टारपाराव सासे फोरोंगिरिनि सुबुंथिनि हेंथा खामानि सानै 15निफ्राय 30 फरायसाफोरखौ गाज्रियैनो बुग्लिदों फोरोंगिरिया। फोरोंगिरिनि मुङा करबी सरकार, बिथाङा 1713 नं तिस्टारपार गुदि फरायसालिनि फोरोंगिरि। फरायसाफोरखौ बुनायनि उनाव फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरा फरायसालियाव फैनानै फोरोंगिरि करबी सरकारखौ सेबफैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरिया फरायसाफोरखौ लावथिजों जेरै हायो एरै बुग्लिदों, जायजों खायसे फरायसाफोरना आखाइ बायदों आरो खायसे फरायसाफोरना खर' गावदों आरो बेबायदिनो गोबां फरायसाफोरानो गाज्रि जोखोम जादों। फरायसाफोरनि सायाव बेबायदि इनाय आखुथाय बाहायनायनि हेंथायै फोरोंगिरिखौबो पुलिसा खाबाय। 1713 नं तिस्टारपार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरि करबी सरकारा फरायसालियावबो सानफ्रामबो फैया आरो फैयोब्लाबो दसेनि उनावनो थांफिनो। माब्लाबा साइन होनो थाखायल' फैयो आरो माब्लाबा साइन होआलासे ओरैनो थांफिनो। फैब्लाबो थाखो खथायाव हाबालासे ओरैनो गिदिंनानै थांफिनो होननानै फोरमायथिदों फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया। आदर्श बिद्यालय एबा मडेल स्कुलाव फरायनाय फरायसाफोरा बे जानुवारि दाननिफ्रायनो दानफायाव 300 रां होनो नांसिगोन। आदर्श बिद्यालय संगठन आसामा गांसे लाइजाम फोसावदों। लाइजामनि बायदिब्ला मडेल स्कुलाव फरायनाय साफ्रोमबो फरायसाया बे जानुवारि दाननिफ्रायनो 300 राङै दान मोनफ्रोमबो होलांनो नांसिगोन आरो दानफानि फिसखौ दाननि गिबि सप्तायावनो होनो नांगोन, नङाबा सानसेयाव 5 रां जुरिमाना होनो नांगोन। सोरखारि फरायसालिनि फरायसाफोराबो दान मोनफ्रोमबो फिस होलांनो गोनां जानायखौ लानानै खुद्रिदों। फरायसाफोरनि नखरनिफोरा मानोना गोरिब सुबुंफोरनो BPL कार्ड होदों अब्लाबो सोरखारि जेबो सुबिदा मोनाखै, सोलोंथाइनिबो जेबो राहा मोनाखै होननानै बुंथिदों आरो साफ्रोमबो गथ'फोरानो फरायनो मोन्थाय मोननांगौनि थाखाय संबिजिदाव जि मोन्थाय दंखायो सोरखारा बेखौबो लांफिननो नाजादों होननानै खुद्रिदों। लोगोसे मडेल स्कुलनि फरायसाफोरनिफ्रायबो दान मोनफ्रोमबो 300 राङै सोरखारा लायोबा फरायसालियाव थांनायनिफ्राय 50% फरायसाफ्रानो जानगाराव थानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो आरो बेनिखायनो सोरखारि फरायसालिफोरनिफ्राय दानफायाव 300 रां लानायखौ बोखांनानै लाफिननो थाखायबो सोरखारनिसिम खावलायो फरायसानि बिमा-बिफाफोरा। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 70601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।